हेल' लोगोफोर नै आं हरिनागुरि शिब मन्दिराव दंफैयो। बे जायगायाव दुर्गा फुजा जागोन। देग्लाय गल्डेन जुबलि खुंगोन लोगोफोर। आं दा नोंथांनो मोनसे भिडिअ देखायनो लांगासिनो। बे शिब मन्दिराव नेपालि हिन्जावफोर गान खनै खनै कीर्तन गायगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब होबानो जाबाय लोगोफोर। आं दा नैबे शिब मन्दिर दरखं दंफैयो। गान खनगासिनो नोंथांमोना नुबाय थाबाय जानांगौ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर नै हरिनागुरिनि दुर्गा मुर्ति दोनग्रा मन्दपआ नैबेनो लोगोफोर। बे जायगायावनो मुर्तिखौ दोनफैगोन। बर्थमान कमप्लिटलि साजायथ'वाखै। बे जायगायावनो मुर्तिखौ दोनगोन। प्रसाद दङ ओरै। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। नैबे फिसा फिसा थिंख्लि नुनायाव गासैयावबो दै दंजोबो। थारंनि दैखौ लायनानै बिसोरो सानसे बानायफैनाय लोगोफोर। बे गारहायावबो दै दंजोबो। बे गारहायावबो दै दंजोबो गासैबो सानसे। मन्दपखौ सानसे खालामजोब्बाय बिसोरो बे दैखौ लायनानै। भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। हरिनागुरिनि शिब मन्दिराव बिसोरो कीर्तन गायदों। बिसोरो फुजा होदों। बिसोरो दिनै हरसे थारला बिदिनो कीर्तन गायगोन बिसोरो। दै गांगासिनो। दामग्रायाबो हिन्जावसो लोगोफोर नायाबा दा देखायनो नाजागासिनो दं। बरिया दामनो रोंखायो दंखौ। Terus semuanya logoफोर गासिबो नेपालिफोर बिसोर गासिबो। Terus logoफोर